बिटिआर ओनसोलाव जौगानायनि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो गुरुफेलानि लामाया फुख्रिनि महर लादों। 6 नं कसुगाव बिटिसि बियाबसिंनि गुरुफेला गयमारि गामिनि गंसे दालांनि रुगुङा खुरखानायनि जाउनाव गंसे गामिनि रायजोफोरा जोबोर जेंनानि गेजेरजों हान्थिनांगौ जादों होनना ओनसोलनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायदों। खोला गयमारिनिफ्राय सलमारि फोनांजाबनाय लामाया खुरखानायनि जाउनाव ओनसोलाव सोरबाफोर बेराम आजार जायोब्ला गामियाव एम्बुलेन्स हाबनो थाखाय लामा गैयि जानायजों लोगोसे सानफ्रोमबो फरायसालि कलेजाव थांनाय फरायसाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोर जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। ओनसोलनि रायजोफोरा जायगानि दैदेनगिरिफोरखौ बे जेंनानि सोमोन्दै फोरमायनायनि उनाव लामाखौ बानायजेनदोंमोनब्लाबो नाथाय उनाव खामानिखौ फोजोबालासिनो आद्रा खालामलाङो होनना ओनसोलनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बावैसो सान सिगां बाइकजों फैनाय सिनाय मोनि सासे लाइमोना जाब्रथाय जानानै जखम जानो गोनां जादोंमोन होनना फोरमायो। बेनिखायनो गाज्रि जानानै थानाय लामाखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि बाथ्रा बुंबाय थानाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम दाबि दैखाङो ओनसोलनि रायजोफोरा। आंनि नामा साबजित कुमार ब्रह्म। जोंनि गामियाव अटल सलमारि। जोंनाव रायजोनि उसुबिदाया बेनो जाहैबाय बे लामाया जोंहा बावरागुरि टु गुरुफेला थांलाय फैलाय बा कसुगावबो थांलाय फैलाय खालामनो हायो। जोंहा बेजों सर्टकाट लामा जायो। दा बे लामाया बोसोरथामनि सिगांनिफ्राय बायनानै दङ। दा बेखौ थाबायबाबो जाया हनै खामानिखौ मावफैया आद्रा खिद्रा मावनानै दोनो। दा जोंनो बे लामाखौ ब्रिजखौ थाबैनो खालायना होयोबा जोंहा गाहाम जागौ। माने जोंनि खाथिनि दक्षिण खावाइमारि गामि बिसोरबो लोमजानाय साजानाय माइ दै फाथो बायदिसिना बाजाराव लांनोबो दिगदार। एम्बुलेन्सबो हाबा माबो हाबा बेमारिया लाबोनो दिगदार जायो। बेखायनो जोंनि EM सार आरो जोंनि प्रमद बर' सार नोंसिनि सिगाङाव जोङो बेखौ फोरमायहरनाय जाबाय। घटना হয়েছে 2 বছর আগে 2 বছর হল 2 বছর जाबाय माने बेहाय सासे मानसिया बाइकजों मोनायाव गोग्लैफैदों। बाहाय मोजां मानसिया थैयाखै बेखौ जोंनो बोखांदों। हरनि 7टासो जाबायमोन होनबा हराव गोग्लैफैदों आरोखि। बेनोसै आंनि बिराद उसुबिदा जायो जोंहा। जोंनि रायजो जानाया जोङो दालाबारिजों जोंजों सलमारिजों रायजो जानाया जोंना सुबिदा दंसिनो। दा सुबिदायाव जोंहा बबेबा खेथ्रआव जोंहा फैनो हाला। माइ माथा लांनो हाला बाजाराव। माने सुइस गेट दं नालाय सुइस गेटजों बिसोर लाङो। खिन्थु जोंनि रायजोआ सुइस गेटजों हगाराबा बिसोर फैनो मोना। दा बे खोथा आरोखि मोनसे। ओमफ्राय जोंनो नांगौ लामा। जोंनो नांगौ लामा। लामाखौ दिन्थियोबा जोंना दालाबारिनि मानसिफ्राबो जोंनाव फैनो हागोन। बे लामाखौ जोंनि लामाया स्पस्त जानांगौ। बे लामाया दालाङा ओमफ्राय बेखौ जोंनो मावना होनांगौ। जोंनो मावना होथारनांगौ बे लामाखौ। जेरैखिया मोनसे खुन्थिया गायसननानैबाबो जोंनाथ' खुन्थिया मोनसे खम जादों। दा बे खुन्थियाखौ गंसे गायसननानै होयोबा जोंनाव साबसिन जायो आरो मोजांसिन जायो।